थांखि आरो हास्थायनायाबो गोदान जालायबाय। गावनि दोरोङारि फोरबोखौ बावगारबाय, सोनाब हादोरनि नेमखान्थिखौ बोजबबाय, जोंबो सोलायबाय। लावखार ओंखाम जानायाव थाखुमा थाखुमा खुदुमलायबाय, सोरबाया दुम दुम दाम दाम खमलायलायबाय, गन्थं मोखां दोलाबाय। अनजालिया सेल्फि लाजाफालिया जाबाय, गोदान बोसोरा फैमालनि इसारा होबाय। नन खारबोलायबाय मागो दमासि, आसामनि दोरोङारि फोरबो। लावखारफोरनि रोजाबनाय, नारा हानायाव खासि बायलांबाय, औवा दाननायाव रुवा बायलांबाय। हे भेलागुर थुम भेलागुर, है होफोफो है है मेथाइखौ खोनालिया। उरखानि हराव थुबुर जानानै भेलागुर न'आव बोथिसे जालिया। मकर संक्रान्तिनि फुङाव भेलागुर सावलिया। थेवब्लाबो फालिदों बर'फोरा सेथि मागो फोरबो। जोब्बाय, गोजोन्थों।